बापरे देनै उदै बुंजासे जाबाय दे। ओइ हिनजावफोर गय जानो दे गय लेमनाय लेमा गय सय दागनांगोन आखायाव। नोंनि बै महारानि हिनजावखौ लेमनो होनो हाया नों बिखौसो बांसिन अनो बिखौनो लेमनो हो गयफोरखौ आंखौलाय मानो होनदों? सोरखौ महारानि बुंनो फैदों नों सोरखौ महारानि बुंनो फैदों? नों महारानि ना आं महारानि? नोंखौसो बांसिन अनो माथो नोंसो हिनजाव गिदिर नोंखौसो बांसिन अनो आंखौ अनो नामा? जायखौ बांसिन अनो बेनो लेमना हो नोंखौसो अनो नालाय नोंनो गयखौ लेमना हो आरो। नों मा खुगा खुगा फिनाय होनो मोनाबा नोंनि गोसोआ सान्थि मोना नामा? गोसो सेवनाय उदै सेवनाय साबा। ओइ बाल' रांखिनि दाउसो मानैया गय लानो होनाया गावबा गावसो नांलायनायाव बेस्थ' जाना थाबायलै। मायबा मोनसे बुंनायनि सिगां सानै हयै बाथ्रा बुंनांगौ आरो सोरखौ बाथ्रा बुंनाय बायदि मोनदों नोङो? आंखौ जानला मोनला बुंबाय थानाङालै लोद्दोमारि थुस्रि। ओइ सोरखौ बाथ्रा बुंनो फैदों नोङो? हो सोरखौ बाथ्रा बुंनो फैदों? काट बाख्ला साला बारा बाथ्रा बुंनो खुगा खुगा बिसिजोबना होजों दे आंनो। ओइ बाद दे महारानिनि जातफोर ओइ महारानिनि बिमाफोर बाद दे नोंसोरनि गय सय जाला आङो उन्दुनोसै आं। सालि महारानिफोरा गय लेमनो बानानै इयाव गावबा गाव नांलायनाय बाहाना खालायगासिनो थोद साला। नोंसोर सानैखौ गारना आं बेलेग सासे हिनजाव जबावसिगोन गावनि गोसो बायसा। लेमनि र' लेमनि नों मानो रागा जोंदों? मानो हिनजाव लाबोनायनि बाथ्रा बुंबावदों? र' लेमनि आं। दालाय माथो अबे समाव अबे गुलिखौ अबाव गानांगो आंबो मिथिगौ सालानि। लायदो दानिया गया माखौ नायबाय थाखो आंनि मोखांखौलाय? गया दंमोनानो माखासे मानि दहायाव दंमोन थाइबासो बे बेलदाङानो जादो लोददोनो अमा बायसा जानायल' गयखौबो जानो गारा। आं बुंदोंमोनानो आंनि सनानो जानो दोन नायै नागिरफैगोन ओंखाम जाखांना होननानै नाथाय बेयो थुस्रि लोद्दोमारि बुगाबा नाङा दोना होननानै जाजोबदों। ए नंगौ नामा? मिथिगौ दे आं नोंसोर सानैया आंखौ बेसेबां अनो। नोंनि हिनजावखौ दोरा अनाबाबो आं अनो नोंनि हिनजाव उन्दैया। आं नोंनि गासैबो बुस्थुफोरखौनो केयार खालायखायो रावबो खालायाबाबो। नंगौ आंखौ केयार खालायो नोङो? होमबालाय आंनि जाग्रा बुस्थुफोरखौलाय मानोथो लाबोना होफैयाखैमोन? गयखौलाय मानोथो लेमना होफैयाखैमोन? नङा माने आङो माबा गयखौ गैला सानदोंमोन बेखायनो आङो लेमनो थाङाखैमोन। नोंसोर आंखौ बेसेबां अनो मिथिगौ दे आं। खर' मेदेमगैफोर जाब्रासो नोंसोर खानिया। साला नख'थि हिनजावखानिखौ माब्लाबा गारनासो थांगोन र'। उन्दुनोबो ओंखारसोबायदां उन्दुनोसै। र' सना बेगर मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा बुं? उन्दुनो ओंखारबाय रुम सिङाव लाना फै न' सिङाव। नै लाबबायानो आं गया नै जानांखादो नो। सना बेगर मोनसे बाथ्रामोन। मा जालायखो दे बुं मा? माबा सना आंनि रुमाव उन्दुयो दे सना बेगर। आं नोंनि मालि जोग्रा थाव खानायाव फोनग्रा थाव गासैखौबो आंनि रुमाव दोनहैखाबाय। नों मालि जोबा मोजाङै उन्दुलाङो होनोना बेनिखायनो गासैखौबो दोनहैखाबाय आं आंनि रुमाव। थांदो आंनि रुमाव उन्दुयो दे सना दे। मा होनदों नों? सानफ्रोमबो नोंजोंल' उन्दुबाय थागोन नामा बियो? मैयाबो उन्दुदों नोंजोंलाय नोंदो मैयाबो थादोंमोन दस'। मा हिनजाव गिदिरखाय आंहा जेबो अधिकार गैया नामा? हिनजाव गिदिरखाय आंहा मा अननायनि जेबो फिलिंस गैया नामा? आंहा गोबां बाथ्रा रायलायनो गोनां दं आंनि हौवाजों। आं हिनजाव गिदिर जानो हागौ नोंखौ लाबोनायनि 6 दान सिगांल'सो आंखौ लाबोदों मिथिना लाखा जुखनि साला मिथिखा नोङो जोंथि गोरान तक्तासालि जुखनि मालानि न' सेफायग्रा फाइस गैया भुतनि मोदाय नांनाय बायसासो नुखायो नोंखौ। नों गावखौनो गाव आंसो हिनजाव उन्दै होनना साननानै मोनसे बाथ्रा सानना लाबाय थानाङा दि हिनजाव उन्दैखाय आंखौ बाराद्राय अनगोन होनना। नोंनिख्रुइ बैसोआव बोसोरबा उन्दै आंनि बैसोआ मिथिबाय। नोंनिख्रुइ आंसो सिख्ला जाना दं आंनि देहायावसो बांसिन अननायनि जोबोनि अर दं मिथिबाय। नोंसो बुरि राखें बुरिबाय बुरि मुख्रेब साला जुखनि नोंखौ दानो जोदनानै थांफागोन आङो रावबो हमथानो हानाय नङा आंनि हौवायाबो हमथानो हानाय नङा। आंखौ रागजोंबा नोंखौ सौफ्ले तक्तानिफोरबो सेबथा बानायना दोनगोन आं। ओइ बाल मोखां
बेखौनो आं हिनजाव गिदिर आंहा बांसिन पावार दं होनना सानदों नामा नोङो सालि पापिस्थ' जागारनाय लिंलाबनाय लर लर सालि साइस फाइस गैया आंखौ जुखनि काट बाक्ला तक्ता बुंनो फैदों नोङो निजियासो साइस फाइस गैया अमा बायसा मोखां आरो जोगोनार बायसा देहा लानायाव जेबो गानबाबोथ' समायखाया जेबो देलायबाबो समाया अमा बायसा फेर फेर खांसिनो खांसिनो ओंखाम जाग्रा गावासो आंखौ सिखायनो फैदों मा खालायनांगौ मा खालायनाङा खाथिनि थांबानो गावखौसो गोलोमदै मोनामजोबो सेवनाय सेवनाव नोंजों सोरबा हौवाया थागोन दे जा मोनामखायो गोलोमदै बेखायनो नोंनि हौवाया नोंखौ अहाना नोंनि अमा बायसा महरखौ नायनो बानानै आं बायसा सेक्सि आरो जिर' फिगार समायना हिनजावखौ हाबा खालामना लाबोदों मिथिबाय नोङो अमा भेरा आंनिसो बारा अधिकार दं आंनिसो हौवा बियो आंनिसो हौवा मिथिबाय आंजोंसो थागोन बियो आरो आंखौसो बांसिन अनखायोबो नायनो देनाय नों दिनै आंनि रुमाव थानो होआलाबासिनो नोंनि रुमाव माबायसा उन्दुलांनो हायो आंनि हौवाखौ आंनिसो हौवा बियो आंनि बाथ्रा मानिगोन मिथिबाय आंनिसो बाथ्रा लागोन दिनै इसोराबो हाया दिनै आंनि हौवाखौ आंनि रुमनिफ्राय लानानै थांनो हानो नोंलाय माबायसा लांनो हानो बिखौ नायनो देनाय माबायसा लांनो हायो अमा भेरि लांनाल' देखाय नोंखौ मा खालायगोन आं दिनै सैमा दंग्लि सालि खुगायाव लागाम लागायनोबा लागायलाय नङाबा नोंखौ दिनै बियावनो आङो होख्लायखागोन नोंखौ दिनै न'निफ्रायनो ओंखारगोन र' जागारनाय बिफाफोरनि जागारनाय फिसाफोर साला सैमा दंग्लिफोर दाउजेलिफोर नोंसोर सानै हिनजावनिया बारा जाबाय थादोंना नांलायनायफोरा सालि खामानिथ' जेबो गैखाया साला जानायल' नांलायनायल' देलायनायल' बाथ्रा गैयि बाथ्रा नांलायबाय थायो इयाव सैमा दंग्लिफोर बायसा सैमा बायसा मावजिफोर बायसा नांलायबाय थागोन इयाव नोंसोर सानै मानसिजों थानानै आंसो फाग्ला जासिगोन सैमा नांदेनायफोर सैमा फाग्लि नांदेनायफोर जाला नोंसोरजों जुखनिफोर बालर जागारनाय बिफानि जागारनाय फिसाफोर सालिफोर अदासारिफोर देलायनाय नांलायनायल' देलायनोल' गोनांबाल' आखाया सोलियो मेकआप काजल फोननायल' बेफोरखौ खालामनो गोनांबाल' साला आखाया सोलियो मायबा मोनसे मावनो होबा सानैनिबो गेजेराव नांलायनाय बुलायनाय मोनसेबो खामानि मावनो रोङा गासैबो खामानिखौ साला रुवाथिया मावना होनांगौ साला जागारनायफोर हौवानि बाथ्रा जेबो मिथिया साला गावबा गावनि बाथ्राखौल' मिथिगौ नांलायनायखौल' मिथिगौ आंनि बाथ्राथ' रावबो सानायानो नांलायनो बुलायनो गोनांबाल'सो खुगाया सोलियो बोरमा फान्थिफोर बायसा मियानो साला बिनि अनगायै जेबो गुन गैला मोनसे मोजां गुन लाना फैयाखै सालि पापिस्थ' हिनजावफ्रा नुदों साला अमा बुन्दी साला नोंनि थाखाय आं सोंग्रा जाबाय अमा फान्थि बोरमा फान्थि अमा बुन्दी सब नों गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदो अमा बुन्दी सैमा फाग्लि साला खर' गाज्रि जाजोब्बाय नोंखौ गारलालै आं दिनै साला नोंखौ हाला आङो होनोसै नायखौ माथा गरम सैमा दंग्लिफोरदो जाला थांसै आं बुग्लायनानै थैथोसैलै दिनै थैथोसै बालफोरा सानैबो बुलायलायना थैथोसैलै साला आथिं आखाइ बायना थाथोसै सानैखौबो बिमा बिफानि न'आव गारना फैगोन आं बस्थायाव सोना लांनानै है जाला हालां बे सानै मानसिखौ सहायनो